जेब्लासिम प्रमोद बर'नि सरकार थागोन अब्लासिम रावबो भारतीय मानसिनि सायाव इलेक्शन जाया। जेब्लासिम प्रमोद बर'नि सरकार थागोन अब्लासिम रावबो भारतीय मानसिनि सायाव इलेक्शन जाया, बुलडोजार गोग्लैया। बर'नि हाखौ नन ट्राइबेलनो होनायखौ नुदोंब्ला बिथांमोना मिडियायाव बुंब्लानो जाबाय। जोङो जुदि इलिगेल मावदोंब्ला बर'नि हाखौ जुदि नन ट्राइबेलनो होनायखौ नुदोंबा बिथांमोना मिडियायाव डाइरेक्ट बुंबानो जाबाय। बिजनीनि न'खरनिया माबोरै बांलादेशी जाखो बिनि फिननायखौ हाग्रामाया गावनो होगोन। बे बिजनीनि सानै मानसिया न'खरनिया माबोरै बांलादेशी जाखो बिनि फिननायखौ हाग्रामाया गावनो होगोन। कंग्रेसनि गिदिर गिदिर हाथाइ गनाय मोसाफोरखौ लिंहरबानो जाबाय, जोङो डिबेट खालामगोन। कंग्रेसनि बेसेबां गिदिर गिदिर मोसा हाथाइ गनाय मोसाफोरजों लिंहरबानो जाबाय, जोङो डिबेट जागोन। फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बावखुंग्रि बिटिसि बियाबनि गुबुन गुबुन गामिफ्राव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावखौनो मुखुब दोननायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो थांनाय मैयाबो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बगिलरा, बरखास आरो इन्दिरा कल'नियाव माइनरिटि सुबुंफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो, जेराव सा 300सो माइनरिटि हारिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथाङा लोगो हमनानै हा-हुनि जेंना, समाजारि जौगानाय बिथिं, आथिखालनि बिटिआर सरकारनि जौगालु बिथिंफोरखौ लानानै गाहायै सावरायनाय जायो। बावखुंग्रि बियाबाव 15,525निख्रुइबो बांसिन माइनरिटि भटार्स दङ। बिथांमोननिनो 80-90% दिनै UPPL मुखि जाबाय। मानो UPPL मुखि जादों होनोब्ला मोनसेल' बाथ्रा, मानव गेदेर चिफ प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव शान्ति गायसननाय आरो प्रकृत थार गणतन्त्रखौ गायसननायनि थाखाय दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' बयबो ज' जानानै बिटिसिनि जौगाथायनि आरो गासैबो जाथि जनगोष्ठी आखाइ हमलायनानै खौसेयै दावगानो हानायनि मोनसे परिस्थितिखौ सृष्टि खालामनायनि थाखाय दिनै मुसलमानानो जा बा बर'आनो जा, इस्लामानो जा बा हिन्दुआनो जा, जेखि मानसियानो जाथों 35,84,000 भारतीय नागरिक हिसाबै बिटिआर बासिया दिनै UPPL लोगो अल्टारनेटिभ मोनसे पलिटिकेल पार्टी हिसाबै गावनि राव हारिमु थुनलाइनि आसारखान्थिखौ फोथांनो हाग्रा मोनसे पार्टी हिसाबै गनायनानै लादों, नंखायनो लैहोर लैहोर बाहागो लादों। बिथांमोना सैथोखौ दिन्थिनानै होदों, आसि दिन्थिनानै। जोङो जुदि इलिगेल मावदोंब्ला बर'नि हाखौ जुदि नन बर'नो नन ट्राइबेलनो होनायखौ नुदोंबा, जुदि नन ट्राइबेलखौ जोंनि भारतीय नागरिक हिसाबै मोनथायनिफ्राय फोजोबनानै बिटिसिनिफ्राय होखारनांगौ होननानै बुंजानो लुबैदोंब्ला बिथांमोना मिडियायाव डाइरेक्ट बुंबानो जाबाय। नन ट्राइবেল সকলে বিটিসি থাকিব নোৱাৰে বলে কৈ দিলে হৈ গ'ল। ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে সকলোৰে অধিকাৰ আছে। সকলো ভাৰতীয় নাগৰিকে জীয়াই থকাৰ অধিকাৰটো থাকিব লাগিব, মাটিৰ অধিকাৰটো থাকিব লাগিব। এই কথাটো এনেকৈ নহয় যে আমি আমাৰ বড়োসকলৰ অধিকাৰটো কৰি পেলাই অনা বড়োসকলক আমি মাটি প্ৰদান কৰিছোঁ। মানে গাवनि बर'फोरनि मोनथायखौ गाखोमोरनानै बर'नि हाखौ अना बर'नो हा होनायनि बाथ्रा बेवहाय फैनो हाया। आरो जों मालाबाबो बे खामानिखौ मावा। जोङो मालाबाबो जातिद्रही खामानि मावा। जोङो मालाबाबो गुबुन जातिजों हिंसानायनि खामानिखौ मावा। गोरोबलायनायनि खामानिखौसो जों मावगासिनो दं। जेब्लासिम प्रमोद बर'नि सरकार थागोन अब्लासिम रावबो भारतीय मानसिनि सायाव इलेक्शन जाया, बुलडोजार गोग्लैया, बे कनफार्म। मानोना थांनाय गोबां बोसोरनि उनाव बिटिसिआव जोंनि सरकारा मानव गेदेर चिफ प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जों शान्तिखौ गायसननो हादों। गतिके शान्तिखौ बयबो बोजबनानै लादों। बे समाव सोरनिबा पलिटिकेल सार्थखौ जाफुंहोनो थाखाय जों बेवहाय इलेक्शन जानो होआ। 2019 मायथाइनि 4 नभेम्बर खालि 1,17,000 फेमिलि हाउस हल्डखौ बिटिसिनिफ्राय इलेक्शन खालामनानै होखारनांगौ होननानै BPFआ PIL होदोंमोन हाइकर्टआव। बेवहाय 9 बर' न'खर हाबदोंमोन। दाना आंनि कुइसना जादों, बै बिजनीनि सानै मानसिया न'खरनिया माबोरै बांलादेशी जाखो बिनि फिननायखौ हाग्रामाया गावनो होग्रोदों। दासो बुंनो नागिरदों, बिथांखौ नोंथांनि चेनेलाव लिंहरदो। कंग्रेसनि बेसेबां गिदिर गिदिर मोसा हाथाइ गनाय मोसाफोरजों लिंहरबानो जाबाय, जोङो डिबेट जागोन।